खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सिबि रानी ब्रह्म ब्लग चेनेलाव बरायबाय दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोनहा थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ टी-शर्ट नायनांला दख'ना गानसै जों दिनै फुजायाव थांनो नागिरदों दुर्गा फुजायाव दख'ना गानना थांसै नानियाबो नै दख'ना गानबाय जोसानाबो देलायखांबाय दायो आंखौ देलायसै ओरैनो मोखां देलायखांबाय मोखांखौ सिम्पोलैनो देलायबाय खानायखौ जेबो खालामथ'वाखै दख'नाखौ गानग्रोनानै लानोसै Karabina pink. Pink baru juga light pink ada sedikit. Oke begini. Oh sona malasan kan ini bara oi bas gaya. Malah kan aku continuously কিন্তু আসাম শোনাই থাকে গান নাই bara oi bas gaya. এখানে বড় কথা আমরা সবরব তো ভিডিও ক্লিপ নিবা সবরব দেখে নিও। Mana nih? Simpel ini mah Simpel ini mah Apa ini? Clip ada safety pin जेसेबांखि बाया मानो हिनजावफोरनो थोआ बहा थाङो गोमाबाय थायो क्लिप मोनसेयानो गैलालाय आसुरितसो बायबाबो गोमाबाय थायो ओमफ्राय अबेबा थाङोब्ला जा नागिरबाबो मोना दाबो क्लिप गंसेयानो गैया दा नै फुजानि लुगा आंना लंपाइनि दख'ना एसे सिगांनो बायदोंमोन ओमफ्राय दुर्गा फुजायाव गाननो होननानै आङो दोनदों दिनै गानबाय गाननानै जोबोद मोजां मोनदों डिजाइनखौ मोजां मोनदों आरोखि ना फुजानि नालाय जोंनायबो थाबाय फुजायावथ' जोंनाय गानो बे हिसाबै फुजानि थाखाय बेस्ट आंनि थाखाय आंनि चॉइस बियो Khourang फुजानि गिफ्ट होनाय फुजानि गिफ्ट आरो दायो जोङो मोनसे पेन्डेलाव सफैबाय नोंथांमोनहा नायनो हागोन नै माबायदिहाय साजायदों नै बङाइगाव कल'निनि दुर्गा फुजा नायनाया बेयो आंनि सेकेन्ड टाइम बेनि सिगां आङो हाबानि सिगां खेबसे फैदोंमोन आरो बेयो दा सेकेन्ड टाइम नायनो हागोन नोंथांमोना नै मोजाङैनो साजायदों बेबायदि साजायदों नेटनि ओरैजाय आइ बिमा दुर्गानि मुर्ति दङ ओम दसना
गोथाव नङा गोथाव नङा हा नंगौ ओरै ट्रिसाना बिबाय होननाय मा ट्रिसाना बिबाय माबा सुना नोंनोबो लायदो सुना जानानै लाग्रोनोसै लोगोफोर नै फुजानि नामाव सब जानोसै गोथाव मा जाग्रोनोसै लोगोफोर Sean. Sean baba. Sean baba. दायो जों दस्रा पेन्डेलाव फैबाय बेयाव एसे मेला रोखोम जादों गिदिरैनो जादों नै दखान एरि दं बेयाव एसे गोबाङैनो भिडिअ खेबनानै आन्दायबाय बिसोर आंखौ बहाबा गारना थांबाय आंखौ फैबाय सानदों खोमा बेयाव नै इदि मिकि माउस एरिबो दङ गथ'फोरनि गेलेनायनि थाखाय बेयाव दासिम जेसेबां फरायदों बेयो एसे देरसिन आरोखि साबसिन पेन्डेलखौ दासिमबो आं नुवाखै पेन्डेलखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन दासो आं थांगासिनो नै नै लोगोफोर नै बेयाव दङ नै बेयाव बे माबा बानायनाय नै ओरैहाय नै बेबायदि साजायदों बेलजों साजायदों बेल माने घन्टाजों साजायदों आरोखि ना नायनो सिम्पोलैनो जोबोद मोजां नुदों नोंथांमोनहा नै नायनो हागोन सोरगिदिं बेबायदि गासैबो बेलजों साजायदों लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामला दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय